खुलुमबाय लोगोफोरानो गुबुन मोनसे आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो बिदिब्ला बिराद अखालै लोगोफोर अखानि थाखायनो जेरावबो थांनो मोनला फिथाइ लानानै फैदोंमोन दासो होबाय बावनानै लोगोफोर दैफ्रानो लोमलाजोब्बाय लामाया जों दा काजलगाव थांनो नागिरदों लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो बिस्थिबार नालाय काजलगाव बाजाराव मोसौ फानफैदों आरो मोननोसै लोगोफोर काजलगावनि बेनो खदा सिभिल हस्पिटालाव बेनो लोगोफोर काजलगावनि फाइनालि सफैबाय लोगोफोर काजलगावआव गारिखौलाय ada bisa lah. मम' जागासिनो लोगोफोर अखा हानायखाय भइस अभार होनाय जाबाय अखाथारलै लोगोफोर माला नागारबावगोनथाय अखायानो अखानि थाखायनो थांनो मोनला न'आवनो माला हागाबावगोनथाय न'आव थांफिनगासिनो लोगोफोर न'आव थांनानै लोगो मोनसिगोन दासो सफैबाय आरो मा लाखो
बेदर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदान फैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय